बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. खुलुमबाय आं बिनिमा बसुमतारी गोबां साननि अननायनि भट मोननानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 नि फार्स्ट राउन्ड बादायलायनायाव आं देरहासार जानानै सेकेन्ड राउन्डनि थाखाय सेलेक्ट जाबाय। फैगौ 6/3/2021 इं सनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि अन्नानै नाय इउट्युबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 नि हाबाफारि बुंफिनदों फैगौ 6/3
2021 इं सनिबारखालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। अन्नानै लाइक थुनानै भट दैथायहर एबा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' हलाव फैनानै नायफै। मोसानाय बादायलायनाय हाबाफारि आरो टकेन भट होनानै आंखौ देरहासार खालामफै। नेनानै थाबाय नोंथांमोननि अननाय आरो भट। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. बिछड़े भी हम जो कभी रास्तों में तो संग संग रहूंगी सदा। कदमों की आवाज सुन के चलूंगी तुम्हें ढूंढ लूंगी सदा। हाँ भूली मोहब्बत की ये खुशबू है हवा में फैली हुई। जो कर मुझे आज महसूस कर लो वो यादें मेरी अनछुई। यादों की धागों में हम तुम बंधे हैं जरा डोर तुम थाम लो। बाहों में फिर से पिघल जाने दो मुझको फिर से मेरा नाम लो। हाँ मैं वो शमा हूँ जो रोशन तुम्हें करके खुद तो पिघल जाऊंगी। सुबह का सूरज तुम्हारे लिए है मैं हूँ रात ढल जाऊंगी। खेबसेबाव खावलायबाय फैगौ 6/3/2021 इं सनिबारखालि
मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। अन्नानै नाय इउटिउबआव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि हाबाफारि। अन्नानै लाइक थुनानै भट दैथायहर एबा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' हलाव आंनि मोसानाय बादायलायनाय नायफैनानै टकेन भटनि गेजेरजों आंखौ देरहासार खालामफै। नेनानै थाबाय नोंथांमोननि अननाय आरो भट।